मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारिनि बेफ्रुसा बिबुंथि बावैसो उनाव बिपिएफ दोलोनिफ्राय माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैसिगोन नाथाय आं बिसोरनि मुंखौ बुंथ'ला मानोना बुंब्लाबो दानो बिपिएफआ न'आव थांनानै दमहैगोन होननानै बुंथिदों बिना गयारिया आरोबाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो इउपिपिएल दोलोनि हेंथायै बाथ्रा बुंनाय बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म रिहन दैमारी आरो बिक्रम दैमारीनि हेंथायै फारि फारियै गोख्रों रावजों फिनजाथाय होदों बिना गयारिया प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो इउपिपिएल दोलोआ माब्लाबाबो नोरजिया नङा इउपिपिएल दोलोआ गोख्रोङैनो दं आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन इउपिपिएल दोलोआ जेननायाव गैखाया जेननायनि रेकर्डआनो गैया बिटिआरआव इउपिपिएल बिजेपि आरो एसडिपि जथाय दोलोआ सरकार सालायनायनिफ्रायनो मोनसेबो बिसायख'थियाव जेनफेराखै होननानै बुंथिदों बिना गयारिया नाथाय माखासे सान सिगां बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ चन्दन ब्रह्मखौ बिपिएफ दोलोआव थांफिनसिगोन होननानै बुंनायखौ नंखाय होनना रोखा बुंथियो बिना गयारिया जोंहा मानगोनां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आब' प्रमिलाया बुंलायबाय चन्दन ब्रह्मआ गावनि खुगाजोंनो बिपिएफ दोलोआव माब्लाबाबो थांफिनला होननानै बुंगासिनो दङ आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों आंल' नङा रावबो थांफिना बेनिखायनो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंनो नाङा होननानै खावलायो बिना गयारिया आरोबाव बारग' एमएलए रिहन दैमारीखौ सोंखारिदों बिना गयारिया 17 बोसोर खुंथाय सरकाराव थानानै बिपिएफआ रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावलांनो हाखो होननानै सोंथि खालामदों जाय जौगाथायनि खामानिफोरखौ बिपिएफ सरकारा 17 बोसोर सरकार सामलायनाय समाव मावनो हायाखैमोन दायो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा 4 बोसोरनि गेजेराव मावनानै दिन्थिदों होननानै बुंथिदों बिना गयारिया मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारिया आरोबाव मा बाथ्रा बुंथिबावदों खोनासंदो जोंहा मानगोनां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आब' प्रमिलाया बुंलायबाय आं आब'खौबो खावलायनो लुबैदों मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडारखामोन ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि एमएलए जालांबाय मन्त्रि जालांबाय गोबां खामानि मावलांबाय बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो सनमान होयो नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो इउपिपिएलनिफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया मानो होनबा बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ जे आं माब्लाबाबो थांफिननायखौ सिन्था खालामाखै होननानै दा बेखायनो आं खावलायगोन मानगोनां बे बारग' मन्त्रि एमएलएफोर सार आरो मेडाममोनहा जानला मोनला इउपिपिएलनि बागै बा जोंहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिया माब्लाबाबो नोरजिया नङा गोख्रोङैनो दं आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों बिपिएफनि गिदिर दैदेनगिरिफ्रानो फैबाय दिनै चन्दन ब्रह्ममोन आरो एसे बावैसो उनाव फैबावगोन सोरबा आं बुंथ'ला बुंबाबो दानो न'आव थांनानै दमहैलायगोन बिसोरो आं बेखायनो खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुंथों बेखिनि बुंबाय मोनसे गोजोनथाव फोसावथाय नोंथाङाबो फुजानि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो दं नामा फुजा बोथोराव नोंथाङाबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो गोसो दं नामा फुजा बोथोरनि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो गुदुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहराव US पल' फ्युमा आरो किलार ब्रेन्डआव सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार नंगौ क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडी रडनि साखाथियाव थानाय US पल' फ्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव दासान्दि सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार US पल' फ्युमा आरो किलार ब्रेन्डनि हौवाफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट शार्ट टि शार्ट जुथा टपि बायदि गानग्रा जोमग्राफोरखौ बायोब्ला नोंथांमोनहा मोनगोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार बिब्दिब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझारनि US पल' फ्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव लोगोसे लानानै थांदो नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोर US पल' आरो पुमानि मेनेजार जोंनाव दा बर्तमान फुजानि अफार सोलिगासिनो मोननै अपसन दं कास्टमारनि थाखाय अफारा US पल' जुदि 8000 नि मार्केट खालामोब्ला 1000 नि केशबेक दं आरो जुदि केशबेकखौ लायाब्ला 5000 नि बेक फ्रि मोनगोन आरो जुदि नोङो बिनि बारा लाबावोब्ला जुदि 10000 एबाब लायोबा 13000 नि लायोब्ला
2000 केशबेक दं आरो जुदि 17,000 एबाब जुदि लायोब्ला ट्रलि बेग फ्रि मोनसे फ्रि दं आरो जोंनि बे इउएस पल'आवहाय आरो लोगोसे जोंना बेजों लोगोसे पुमानि दङ पुमा शुसआव दं बर्तमान बाय 20% अफ बाय 25% अफ आरो लोगोसे एप्रिल्सआवबो दं दा जोंनाव बे अफारा सोलिबाय थागोन टिल खालि फुजासिम सोलिगोन आरो बे अफारा जों মই এখন টেইলাৰৰ মেনেজাৰ হয় আৰু এইটো লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ বিশালৰ ওচৰত পাই যাব আপুনি বৰ্তমান মোৰ ইয়াত অফাৰ চলি আছে 3,999 পাৰ্চেছ কৰিলে আপুনি 500 লেছ পাব আৰু 5,999 আপুনি যদি পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 1,000 লেছ পাব আৰু যদি 4,999 যদি আপুনি মানে পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 2,000 লেছ পাব কাষ্টমাৰসকলক মই এইটো আহ্বান মানে জনাব বিচাৰিছোঁ যে মোৰ ইয়াত মোটামুটি ভাল ভাল কালেকশ্যন আছে টি চাৰ্টৰ কালেকশ্যন তাৰপিছত চাৰ্ট জিন্স মানে এভেইলেবল আছে মোৰ তাতে ইয়াত আপুনি যিটো মানে যেতিয়া স্লিম ফিট এংগেল ফিট যিটো আপোনাক ফিট লাগে জিন্সৰ সেইটো আপুনি এভেইলেবল মোৰ তাতে পাই যাব